हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय जे आङो न'आव फैबाय आरोना जे जानिखि ब्लग एसे लादोंमोन बे ब्लगखौ आङो नेक्स्ट भिडिअ माने बिनि नेक्स्टआव हगारनाय जागोन आरोना जे बिनिनो नोंथांमोनखौ एसे माने आं आपडेट लाना फैलायबाय जे प्रान्जल आदानियाव जे आं बे आपडेटखौ मोनदों आरो नोंथांमोना गोबाङाबो माने इउटुबफोरावबो आरो बेलेगावबो नुबाय जानो हागौ जे आङो एसे खामानि मावदों आरोना थानसालिनि बाथौ थानसालिनि एसे बेरा बानायगासिनो आदा मोनजों ना एसे हाथा फाथा आरोना जे जानिखि सासे बर' सुबुं फरायसा ना जे बिथाङा फरायबाय थादों आरोना जे बिथाङाबो फरायनायाव जोबोद मोजां आरोना फरायनायाव जे पारसेन्टेजबो मोजांमोन जे जोबोद दुखुनांथाव जे जोंनि बर' हारिखौ माने गुबुनाबो माबोरै नोजोर होयोना सोर माने मोजां फरायनाय बेखौहाय जे मा खालामनांगौ ना बिराद नोजोर होयो आरोना बेनिखायनो बिराद साबधान जानांगौ आरोना जोंनि बर'फोराबो माने आरो दा बे जाथाया बोरै जामारदों दा आंबो मिथिथ'वा मानो होनोब्ला जे न'आव नेटवर्कनि एसे प्रब्लेम आरोना जे जानिखि इउटुबबो आङो बांद्राय जानिखि आपडेट फैदों बेफोरखौबो आङो मिथिथ'वाखै जे जास्ट माने आं दाखालि नुदोंमोन आरोना जे आङो भिडिअखौ बनायगोन होननानै सानदों नाथाय भिडिअ आपल'ड खालामनायाबो न'आव जाया माने नेटवर्कनो मोना नालाय जिअ सिमाथ' मोनसेसो टावार नांगौ मोनसे मोननै बिदि नांगौ खिन्थु फनाव रायज्लायबाबो माने मोजां खोनाया ओमफ्राय एयारटेलावबो मोनसे मोननै नांगौ खिन्थु एयारटेलावबा खोनायो आरोना जे सोरबाफोर आंखौ फन खालामदोंबाबो मोनाखै आरोना मानो होनब्ला सोरनिबा SMS बिदि फैगासिनो दं आरोना जायफोर फन हरदों जिअ सिमाव नोंथांमोना एयारटेल सिमाव हरबा मानिया निस्सय नोंथांमोना मोनगोन आरोना जे मा बुंबावनो ना जे जानिखि कल रेकर्ड जे रायज्लायनाय जे बेखौहाय नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामनो होननानै सानदों जे नोंथांमोना गोबाङानो नुबाय बे आपडेटखौ आरो गोबाङानो नुवाखै जे नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर जे मिथियोब्ला जे सानथामसो जाबाय आरोना जाथाया ओमफ्राय थाब होनो नांगौमोन आङो जे थाब होनो हायाखै जे थेवब्लाबो जे नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामबाय बे आपडेटखौ जे आङो मोनासो माने थांनानै जे एसे गोजान थांनांगौ आरोना 500 मिटारसो थांनांगौ जे अब्ला बेयावसो माने टावार नेटवर्क भिडिअ आपल'डनि थाखाय मोजां आरोना जे बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो माने खोनासंदों आरोना आपडेटखौ माने जायनाखि कल रेकर्ड प्रान्जल आदाजों माने रायज्लायदोंमोन आरोना बे जाथाय माने जायनाखि थैनाय आरोना बे लाइमोन सेंग्रा आरोना जायनाखि फरायबाय थानाय उथ्रिबोनाय जे मोजां आरोना फरायनायाव जे दा बेखौ बोरै खालामबाय माने बोरै जाबाय बे जाथायखौ जे कल रेकर्डखौ नोंथांमोना मोजाङै खोनालांदो जाथाया माने ओरैमोन मा होनना बुङो दाखालि सानदेआव आरो न सानदेनि बेलासे खमसे खम 2:30-3 बाजानि बाथ्रा आरो बिनिफ्राय बे सानसु बर' नामनि गथ' थांनाय बोसोरावसो माने मेट्रिक पास जादों आरो गथ'आ गांथाम लेटार लाखिनाय इंलिस हिन्दी आरो साइन्सआव माने 72% माबा पास खालामदोंमोन आरो गथ'आ मोजाङैनो रिजाल्ट खालामदों ओमफ्राय पान्डु कलेजावनो एडमिसन लाबाय साइन्स मिडियामाव बिनिफ्राय मा जादों बियो थालांनाय जायोबा लोगोफोरा एसामिस गथ'फोरानो आरो बिसोरो बेनिफ्राय मेट्रिक फेल जाना थालांबाय नालाय इनिसो थाखाय ना मानि थाखाय मिथिया ओमफ्राय बेरायनो लिंबाय थायो सम थाङा गथ'आ न'निफ्राय ओंखारामोन आरो ओंखाराबा बेनिफ्राय मा खालामबाय बिसोरो दाखालि सानदेखालि रबिबार नालाय जेने तेने पान्डुसिम थांना फैनानै ब्रा फन खालामथाब गेट मोखाङाव थानानै लिंना लांबाय आरो लांनानै ओमफ्राय पान्डुआव लांनो ओमफ्राय लांबाय बिसोरो एकदम कालापानिनि बै हाजो गेजेराव मोनसे झरना बायदि माबा दङ आरो बिथिं बे हाजोआव लांनानै बिसोरो दसे थाबायथिंदोनो पाहार पारिजों थाबायथिंनानै लास्टआव मा खालामखो ओमफ्राय 3:30 बाजायावसो फन खालामहरबाय मानसिया दैयाव गोलैना थैबाय बिदि होनबाय आरो दैयाव गोलैना थैबाय होनबाय बेनिफ्रायथ' न'खरनिफोराबो पुलिस बिदि माबाना थांबा आरो गावसोरनो बोखांनाबो लाबोदों खिन्थु गावसोर ओमफ्राय मबाइलाबो सियाखैलाय मबाइलाबो दैयाव गोलैयाखै मानसिया गोलैदोंबाथ' मबाइलावथ' गोलैनांगौमोन खिन्थु बिसोरो मबाइलाबो मोजाङै दोङो माबा मोनबो सियाखै बिसोरो मानसि खान्दा बिसोरो दैयाव गोलैना थैबाय जाबाय ओमफ्राय
बेनिफ्राय बिदिनो पुलिस लांनानै GMC लानानै थांबाय ओमफ्राय पस्टमर्टम रिपर्ट मथेथ' दा एसे बेलेगसो गम मोनदों आरो थारमाने माबा एसे निसा जातीय बा बिग जातीय बुस्थु दौनासो बुथारदो बिदि आरो माने ओमफ्राय सानदों मा न'खरनिफ्राबो बयबो जोंबो मोनसे दावट जादों इखो एक्सुवेलि इसोरो दैयाव गोलैना थैयाखै इसोरो प्लेनिं फुल माबा मोनसे प्लेनिं खालामनासो बुथारनाय बायदि माने जाथाय इदि आरो ओमफ्राय बै 3 गथ'फोरा दा पुलिसा लांबाय नामा बिसोरखौ? बै साथामखौ इनिफ्राय इसोर गावसोर मा खालामदों बुथारखांनानै स्कुटियाव लाना थांनानै बे आमबारि जायबा सिभिल हस्पिटालाव लांबाय बेनिफ्राय इयावथ' हाया होनबाय नालाय GMC आव लाना थांबाय ओमफ्राय पुलिसफोरा ओजोंनो इसोरखौ हमनानै दा इयाव दोनफैदोंमोन आरो दा 11 ना माखो जों खबर लाफिननाय जायाखै थारमाने पुलिसनो केस होनाय जायाखै नामा होमबा न'खरनि मानसिफोरा? पुलिसनो होदो केस होदो FIR होदो होननायालाय FIR होदो दा ओमफ्राय थेवबो बिदि खुनु निउसाव मायाव मोनबो होनाय जायाखै आरो बेनिखायनो आं खबर हरनाय जादों आरो थारमाने ओमफ्राय नैबे 3 गथ'फोरनि मुंखौ मिथिगौ नामा नोंथाङा? मुंखौथ' आं एक्सुवेलि मोजां मिथिया न'खरनिफोरा मोजां मिथिगो इसोरनिनो एखे लोगो फरायनायमोन नालाय बे जोंनि बे माबा आदिंगिरि साइडथिं थायो आरो इसोरो जोंनि न'खरनि मानसिफ्रा बेखौ गावसिनि फिसाज्लाखौ बुथारदों होननानै सन्देह माने न'खरनियाथ' सन्देह आरो बयबो नुनायफोरा सन्देह थारमाने कारन इसोर 4 मानसि थांदों 4नि हारसिं माबायदि थैना फैगो गब'दोंमोनबा माने मानो बोखांदियासो थैनायावसो माबायदि बोखां बिदि मोनसे बिराद दाउट जाना दङ थारमाने बाथ्राया खिलिमिलि टाइप जाना दङ आरो ओमफ्राय दा पुलिसा नायबिजिरगासिनो नामा? पुलिसा नायबिजिरनाय माने पुलिसफ्राथ' बुंदों जों सिन्था खालामना जों जिमान हायो माबा खालामगोन होनना बुंदों खिन्थु मा खालामगोन बेनि सायावथ' दा खुनु माबा गैया फैसा जानाय एगारनाबोथ' होनो हागौ बिदि मोनसे दाउट जानानै दोंबाय थायो आरो न'खरनिफोराबो आरो जि ओमफ्राय सिटुवेसन बै माने गथ'आ बबेनिमोन गुवाहाटि मा जायगानिमोन? गथ'आ नै जोंनि माबा मालिगावनिफ्राय एसे थांनानै मोनसे बर' गामि दङ खांख्लाबारि खनसाइ गामि होननाय मोनसे मिथामटल होननाय मोनसे सक दङ जोंनि बे मिथामनि खाथियावनो बर' गामि मोनसे दङ खनसाइ गामि होननाय खनसाइ गामिनिमोन खिन्थु मानसिया एसे रेलाव मोनसे फिसा जब मावोमोन आरो बिफाया बिदिनो बिफाया बेनिफ्राय इसोर नै मालिगाव बे रेल कवाटाराव थायोमोन आरो सनि मन्दिर खाथिनि कवाटाराव गभर्नमेन्टनि कवाटाराव थायोमोन बिनिफ्राय बे कवाटारनिफ्रायनो लिंना लांदो बिसोरो कवाटार मोखांनिफ्राय फन खालामनो बिदि लिंना लाना थांबाय थांनानै बेनिफ्राय आरो बिमायाथ' थांना होनना बारंबार बुंबाय थादों बेखौ खिन्थु थाङामोनबो गथ'आ बेलेग दिनाव थाङा ओमफ्राय बिसोरो गेट मोखाङाव थानानै फन खालामथाबाय थाबाय फैना सानसु फै जाबाय थाबाय नालाय बेनिफ्राय ओरै पानदौलाव थांना फैनो दे होनना फैसा 50 थाखाबो बिना लांदों माबाफोर जानो होननानै बिनिफ्राय पानदौल लांनो इसोरथ' लाना थांबाय एकदम ओजों हाजोआवसो ओमफ्राय जों गथ'नि न'खरनियाव साबैसे दंमोन? गथ'नि न'खरावथ' फिसाला सासेल'मोन ओमफ्राय उन्दै सासे दङ इयो 4 बोसोर ना 3 बोसोर जानाय इदि 4 बोसोर जाबाय दं हिनजावसा उन्दै सासे दङ बेनिफ्राय बिमा बिफा इदिल'मोन आरो बिराद दुखुनांथाव थारमाने दा जेनेबा मा थांखि लानो सानो न'खरनि मानसिफोरा एसे मिथिगौ नामा नोंथाङा? मा होनदों? न'खरनि मानसिफोरा मा बेब'स्था लानो नागिरदों दा जेनेबा बै दायनिगिरिफोरनि सायाव? न'खरनि मानसिफ्राथ' गोख्रों माने माबाखौ लुबैदों बिसोरनि सायाव एसे बिजिरनायखौ लुबैदों आरो खारन बिदि दिनै इखौ खालामदाव गाबोन इखौ खालामदाव बिदिथ' बांनो हागोन बिदि बाथ्राया आरो जोंनि बर'फोरनि मादाव बिदि नुबाय आं सानैसो बिदि खालामनाय नुबाय थादों माने मोजां गथ' मोजां स्टुडेन्ट ओंखारबा माने गेजेरावनो बिदि माबा प्लेनिं खालामनानै माबा खालामनायनिफ्राय खारग'फिनो दायनिगिरिया बिदि नुबाय थादों ओंखायनो न'खरनिफोरा सानदों आरो जायखिजाया बिसोर गोख्रों एसे बिजिरो जेन ओमफ्राय बै 3 गथ'फोरा फेल जानायमोन? इसोरथ' सोरबा क्लास 9 फेल जालांदों ओमफ्राय माखासेया क्लास मेट्रिकआवनो फेल जालांदों बिदि आरो बयनियाबो मोनसे दाउटआ बेनो इसोरो थारमाने लोगो मोनबाबो गावसोर हायिखाय माने एसे मेगन सालायथ' आजिखालि गथ'फोरा बिदि सानना दोङो आरो थारमाने गावसोर हादिया ओमफ्रायथ' बर' गथ' हिसाबैबो इमान मोजां माबा लेटार लाखिलायनानै पास खालामदों बे रेलनि जे नेताजि बिद्यापिट जे दङमोन जे मालिगावआव बेयावनो फरायनायमोन आरो गथ'आलाय बे नेताजि बिद्यापिट स्कुलावनो हायार गथ'नि नामा मा नाम सेकेण्डारि मोनदों सानसुमा? सानसु बर' ओमफ्राय बिफानि नामा सिमां बर' बिमानि नामा रिता बर'